हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय। स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै दायो आइजों आंजों जा थारुन ओंख्रि संदों आरोना। आइया थारुन ओंख्रिखौ बिदि कुकाराव रुनानै लाग्रोनानैसो सेरो नामा, बेखायनो गाव संबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर दिनै जोंहा बिबोनाङा थांफिनसिगोन आरो न'आव, जों गुवाहाटियाव। ओमफ्राय दायो बेजों लोगोसे जोंहादि दाख्लैहाय न'आव आयं थैदोंमोन ना, दा बेनि सारादुबो जाबाय आरोना। सप्तासे जाबाय आयं थैनाया, बिस्थिबार दिनै बिस्थिबार मोनफैबाय। दायो आङो भिडिअखौ एसे बिहरनाय जाबाय आरोना। स' नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना दिनैनि भिडिअखौबो। स' लोगोफोर दायो नायलांबाय थादो, आं जाखिनि हायो नोंथांमोननि एसे शेयार खालामसै आरोना। थाइगिरजों थारुनजों थारुनखौ रुनानै लाखादों कुकाराव, ओमफ्राय थाइगिरखौ बिदिबाय मालाय आइया बिदिसो सङोनो, ओंखायनो गाहा संबाय नै। ओमफ्राय ओरै होबाय मिरामिससो दिनै बिस्थिबार नालाय, आलासियाबो मिरामिसखा सासेया। बांद्राय संनो मोजां नङा, बेमार संनाय जायो। ओरैजाय माबा फटल गोखै भाजा। नै सयाबिनखौ मैथायाव होगोन, ओमफ्राय जोगोनार लाब्रायाव होगोन। नै मैथा बाथोन, ओमफ्राय जोगोनार लाब्रायाव एसे होगोन। आंना जानोसै। थोरसि सुना दं, थोरसि एसे सुना दं। थोरसि सुग्रोनि, ओमफ्राय ओंखाम जानोसै। थोरसि सुखांबा ओंखाम जानोसै। जों दाबो लाजायाखै, फुंनिफ्रायनो सालिया ओंखाम जानबाय नै। ओमफ्राय बेखौ जोगोनाराव होनो एसे दोनबाय, ओंखामबो जानखाबाय, मैथाया मोनबाय। मालाय जोगोनारखौ दा गेन्द्राया संगोन जाहैदों, ओमफ्राय दोनथ'बाय आङो। जोगोनार लाब्राबो संबावगोन आरोना। थ' ओंखाम मोनबा मामिखौ लानोसै, फुंनिफ्रायनो लाजायाखै साला। ओइ उखैबाय, उखैलायबावबाय, ओंखाम मोनग्रोथों मारो। जों थाइगिरजों मोनबाय, ओमफ्राय पटल भाजा, एबा मैथा सयाबिन। खुलुमनो दे दे खुलुमनो नागिरदों मालाय। थांसिगोन आलासिफोरा। जोंखौसो बायबाय लास्रोलायबावदों। थांफा आनैजों, थांफामारगोन? लांबा थागोन टाइमा। फैदो मा थारा आबैजों फै फै। ओइ गुवाहाटियाव थांग्रा हिन्जाव, बाबाजों था जल्दि। हो लालाय, बिब' लाखिलाय। बाय बाय। थोरसि सुनोसै र', थोरसि बुंनानै दंजोबोलाय नै, सुस्रांजोबनोसैलाय। नै ओमफ्राय आयंनि सारादुनि भिडिअ आरोना लोगोफोर, आं फंबायनि हिन्जावनाव बिहरदों आरोना बिबोनांनाव भिडिअखौ। नै ओमफ्राय आयंनि सारादुआ जाहैबाय जोंना मिरामिससो आरोना। बिथिंजाय पनिरनि जगार खालामगासिनो दङ, बिथिंजाय नै जानाय लोंनाय जगार खालामगासिनो लोगोफोर। ओमफ्राय आंथ' थांनो हायासै लोगोफोर, गोजानबो जाबाय आरो गथ' लानानै थांलाय फैलायबो हाया, आरो हासबेन्डआबो सोलाबा, स्कुलाबो खुलिबाय, बेखायनो थांनाय जायासै आरोना। बेखायनो आङो भिडिअखौ बिबोनांनाव बिहरनानै एसेबाबो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर। जोंहा माने बिदिजाय सारादुफोरखौ मिरामिस खुंनाय जायो आरो। बिथिंजायनो आयंनि थाखाय जग्य होगासिनो लोगोफोर। नै बिथिंजाय जोंहा आयंमोना ब्रह्मसो नालाय लोगोफोर, बेखायनो बिथिं आवाथि सावगासिनो दङ। नै जोंहा बिथिंजाय बिब'आबो मा खालामखोथाय, माबा क्रिम नामाथाय, बियो क्रिम खोमा।
बिथिंजाय बिब'आ मा खालामगासिनो दङ। बिबोनाङाबो भिडिअखौ लानो लाजियो नालाय लाफेरा, बेखायनो बांद्राय मोजां क्लियार लायासै आरोना। लाफेरा नालाय बिसोरो लाजियो आरोना। आयंनि आत्माया गोजोन सोरगोआव थाहैनो मोनथोंसै सौजोगिरि। नै बिसोरो क्रिम आरोना लोगोफोर, जानाय लोंनाय मैथा, सयाबिन, दालि, लाब्रा, पापर, पनिर, क्रिम। नै बिथिंजाय गामिनि आबै आबौ आयं गासैबो जमा ओंखाम जादों आरोना लोगोफोर। नै गामिनि गोजा बिसोरो, आबैमोन, सोरबा आयंमोन, आदैमोन, गासैबो गामिनि गोजा आरोना नै ज'नो। स' लोगोफोर बेखिनियानोसै आयंनि सारादुनि भिडिअ'आ।